भैरबकुंड nih na, bener kamera ya. Most beautiful place Bhairabkund and picnic place। ये असम की बोडोलैंड में है, भूटान के सामने। ये पिकनिक स्पॉट है, खाना बनाने के लिए अच्छा जगह। ये देखो सनराइजिंग। आसामनि बड'लेण्डआव बे भैरबकुंडनिख्रुइ साबसिन जायगा गैया। पिकनिक जानायनि थाखाय जोबोद समायना रमायना जायगा। दा मानसिफ्रा लासै लासै बेहाय पिकनिक जानो फैसिगोन। फुंनि सम बे। अन्थायाव सौग्रुनानै दैनि समायना महर, लोगोसे सानजों जोंख्लाबदों जोंथिमाथि। गुड मर्निं भैरबकुंड।